जे दिनै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जर'खा मेलेमजिबिफोरनि मोनसे जथुम लादों आरो बे जथुमाव गिबियै जों मोननै बाथ्राखौ बेयाव थांखिनानै सावरायनाय जादों। मोनसेया जाबाय थांनाय बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे आरो मोनसेया जाबाय बिटिआर एकर्डआव फैनाय मोनसे दफा 5.1 बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव सावरायनाय बेयाव जादों आरो बेयाव साफ्रोमबो लखिमपुर जिल्लानि मोनफ्रोमबो बर'नि जि गौथुम आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो बाहागो लानानै गावसोरनि जे साननाय बिटिआर एकर्डनि सायाव आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव साननाय जि साननाय बे साननायखौ बिथांमोना गावसोरनि बाथ्रानि गेजेरजों बिथांमोना बुंथिदों आरो जों हमदांनो हादों जे दुखु गोनां मोनसे बाथ्राखौ बेयाव सावरायनाय जादों। बेनो जाबाय थांनाय बिटिआर एकर्डआव 5.1आव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे बिल बेखौ 31 आगष्टनिफ्राय 3 सेप्तेम्बर तारिखखालि आसामाव जि मोनसे सेसन जादोंमोन बे सेसनाव पास खालामनांगौ दङमोन नाथाय बे बिलखौ लाबोनाय जायासै आरो बे लाबोनाय जायैखौ लानानै दिनैनि बे जर'खा मेलेमजिबिफोरनि जथुम बे जथुमाव दिनै सोंखारिनाय जादों आरो दुखु मोननाय फोरमायदों। जोंहा दिनै बर'निनो मन्त्रि WPTR-BC-नि जि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा थासेयावबो दिनै बे बिलखौ पास खालामनाय जायासै। अदेबानि जायहा मन्त्रि गैया बिथांमोनासो कमतापुर अट'नमास काउन्सिल, मरान अट'नमास काउन्सिल आरो मटक अट'नमास काउन्सिला बेयाव बिला पास जाबाय। दा बेयावनो गमामायै जों दुखु मोननाय फोरमायदों बाहेरानि बे बर'फ्रा। दुखु मोननाया बेनो जोंहासो दिनै जोंहा 3 केबिनेट मन्त्रि दङमोन, 12 जन MLA दङ, बिनि उनाव मन्त्रिबो दङ। फार्स्ट मन्त्रियानो जिहेतु बिथाङा नडेल डिपार्टमेन्टमोन बिथाङा मावना होआसै आरो मावना होयैनि थाखाय जों जेनोखि राजखान्थियारि मोन्थाय मोननो थांगासिनो दंमोन आरो बर'फोरनि रांखान्थियारि जौगानायनि आरो बेनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि जि मोनसे जों बेबस्था मोनदोंमोन दा बे बेबस्थाखौ दिनै मोननायनि बेलायाव दिनै फिन खेबसेबाव जों थगायजाबाय आरो बे थगायजानाया रावबो नङा जोंनि बर'निनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै फिन खेबसेबाव खाबु लानायखौ जों नुदों आरो जों बेखौनो नुदों जे फैगौ समाव जाहाथे बिथांमोना जोंनि बे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जि राजखान्थियारि मोन्थाय मोननायनि बेलायाव जाहाथे बिथांमोना जोंखौ जाहाथे होबथाया आरो बिनि थाखाय जोंखौ जाहाथे सम सम बिथांमोना जेरैबायदि राजनैतिक खैसारिनि गेजेरजों जोंखौ लाबोबाय थादों आरो नैबे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ लानानै दिनै बिथांमोना जि मोनसे केना बेसानि जि मोनसे राजनिति खालामबोबाय थादों मानलाय आरो फानलायनि दा बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ आरो नङाब्ला फैगौ समाव जोङो साननो बायध' जागोन जे बिथांमोना जा हारिनिब्लाबो जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय जेबो बाथ्रा सानासै बे बाथ्राखौ साननो गोनां बायध' जागोन। बिटिआर गोरोबथानिफ्राय हमनानै बिटिसि इलेक्सननिफ्राय हमनानै बिटिआरनि बायजोआव थागोन बर'फोरनि मोन्थायखौ लानानै बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरखौ लानानै बेफोर गासैबो खोथाफोरखौ लानानै दिनै माखासे गोरोंसाफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव हयथ' माखासे बिब्रिबां खोथाफोरा हयथ' माखासे समाव बांसावलायनाय एबा फोरमायलायनाय खोथाफोरा जाबोगासिनो दङ। दा बे खेत्रआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा रायजो राजाया मा स्थितियाव दङ बेखौ जोङो दिनै फोरमायलायनानै गोरों गोराफोरा मा बुङो एबसुआ बे समाव मा हाबा दैदेनगासिनो दङ बेफोर माखासे खोथाफोरखौ फोरमायलायनायनि गेजेरजों सोंथि सोंथा खालामलायनायनि गेजेरजों जों माखासे खोथाफोरखौ सावरायलायनाय जादों। बेयाव अट'नमासनि खोथाया बेरखांदों, बिटिआरनि बायजोआव थानाय माखासे बर'फोरनि अट'नमास काउन्सिलनि खोथाया बेरखांदों। बेखौ मावफुंनांगौआव दिनै UBPआ मा मावदों, एबसुआ बबे एंगेलनिफ्राय खामानि मावनो गोनां जागोन, दिनै मा अबस्थायाव दङ बेफोर खोथाखौनो जों सावरायलायनाय जादों।